नै हाजोआ सेस खासि हाग्रा बिबार बारजोब्बाय। बाव हाजोआ क्लिन फै। हाजोआवबो गाखोनो लुगैबावबायसो आरो। हाखर जेसिबिया हाखर खालामजोब्बाय। आरो इयावबो दै खालामबाय अखाया। आयौ, लामायालाय बोरो ओइलाय? दैया इफोरावनो दंमोन, सेस रानलाजोब्बाय। ओइ, बेयाव दै दं आदै। थाथो, फै, फैदो। बेयाव खिसुबा। चुप नो लानोबा। या। मोजां फै। नै मादै थांबाय दं आरोना। आरो मा होनबावनो? मान गोजानाव हा लांफैनांगौ ना। ओं, हा मोजां इयो। गिदिरथार। औ, मोननैबो मोजां ना। फै आगै, इबो मोजां नै नैबो। आरो थांबाय दं आरोना जोङो, बिराद गोजान लामाया। आसि खुन्थिलायसिगौमोन दा। ओइनो हा मोजां मोजां दं इखिजा। आरो इनि बनफोरा जि मोजां मोजांखा। आरो इनि अन्थाइ सालिग्रा मानसि दंना, माने इयावनो दै दं आरोना लोगोफोर। बिदि हाखर मोनसे दङ आरोना। नै ओंखायनो ओइयाव दै दं, नै दैया नुबायना। ओमफ्राय आरो इनियाव हा दं जखासे। लामाया नैखै इखि आरो दिसपि जावदों आरो इफोरावनो। ओइनो मादैया थांबाय, आगैयाबो सहैबाय। आरो ओमफ्राय आंहा सेकेन्डआव दं आरो लास्टआव। आगैमोना बिराद, आगैया गेजेराव आरो ओमफ्राय मादैया सिगाङाव दं। ओइनि मादैया खाथि हाग्राया बारजोब्बाय, माबायदि थांनो हानो नै। मादैया खासि हाग्राखौ दांना होनो नागिरदों आगैनो। नै एफा मोजांखा मेवलायलायो आरो इदियासो। आरो नै जोमैया, आरो इयाव ट्रेन आलि दंबावो। ओइ नै नुबायना ट्रेन आलिखौ? इयावनो आरो माबा माबि गायनाय दंबावो।